खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय गाहाय रादाबफ्राव दङ। गवालपारायाव रां लानानै जुवा होहोनाय साब्रै पुलिसनि रिजार्भ क्लज। काछाराव सासे मणिपुरी टिउरिया हमजादों। जरहाटआव मा 30 सुरां मोसौजों लोगोसे सानै सुरां फालांगिरि हमदों। गाहाय मन्थ्रिनि रैखाथिखौ नेवसिनाय एसपिजों लोगोसे सा 7 अफिसारफोरखौ सासपेन्ड। बाक्सानि उलुबारियाव खुंगा 55थि खेराइ फालिथाय। सोरखारि आसनिजों गावनि आथिङाव गसंथानो हादों उटियागुरिनि मेनक गयारिया। सराइबिलनि बसगावआव अल बड' एक्स भलन्टियार स्पर्ट्स अर्गानाइजेशना 1थि बोसोरारि जथुमा खुंफुंदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गवालपारायाव साब्रै पुलिसनि रिजार्भ क्लज। गवालपारा जिल्लानि तुमेरघाट पुलिस थानानि साब्रै पुलिस अफिसार आरो जवाननि रिजार्भ क्लज खालामजानाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला तुमेरघाट थानानि साब्रै पुलिसखौ रां लानानै जुवा खेला होहोनायनि थाखाय रिजार्भ क्लज खालामनानै होनाय जादों। बबेखानि रिजार्भ क्लज खालामजानाय साब्रै पुलिसखौ तुमेरघाट पुलिस थानानि अफिसार इनचार्ज नीतु बर'आ जवानफोर फारियै पेंकु बर'आ रकिबुल इस्लाम आरो सुकुमार बर्मन होनानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि बै साब्रै पुलिसनि हेंथायै जुवारिफोरजों लोगो लानानै आरो रां लानानै जुवा खेला होनो गनायथि होनायनि गोख्रों अजद सिखांदों। बेनि अनगायैबो दाबिनाय रांखौ होयैनि थाखाय जुवारिफोरखौ गोख्रों देहायारि साजा होनाय आरो हुमखि होनायनिबो गोख्रों अजद सिखांदों। रिजार्भ क्लज खालामजानाय तुमेरघाट थानानि साब्रै पुलिसनि हेंथायै। काछाराव सासे मणिपुरी टिउरिया हमदों। आसाम राइफल आरो जेरिकाट पुलिसा दिनै काछाराव जथाय अपारेशन खालामनानै सासे एक्टिभ मणिपुरी टिउरियाखौ हाथियारजों लोगोसे हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला काछाराव हमजानाय टिउरियाखौ नसुं रायजो मणिपुरनि उदखारि आफाद इउनाइटेड ट्राइबेल लिबारेशन आर्मी जुंथुयै UTLA नि SK हानजानि एक्टिभ केडार हेनलेंमां लहपुम होननानै सिनायथिनो हादों। हेनलेंमां लहपुमा मणिपुरनि सेनापति जिल्लानि थागिरि होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बबेखानि हेनलेंमांजों लोगोसे गंसे 0.32 mm पिस्तल आरो थरबा गोग्गो गुलिखौबो जब्द खालामनो हादों। रिपर्ट बायदिब्ला काछाराव मणिपुरनि सासे टिउरिया थाखुमा फैनाय खौरांखौ स्रोद सुलुङाव मोननायनि उनावनो आसाम राइफल आरो जेरिकाट पुलिसा जथाय अपारेशन खालामनानै उदखारिखौ हमनो हादों। जरहाटआव पुलिस बिफाना सुरां मोसौ फालांगिरिनि हेंथायै जाफुंसार अपारेशन खालामदों। बे अपारेशनाव जरहाट पुलिसा गोबांथार बिबांनि सुरां मोसौजों लोगोसे सानै सुरां फालांगिरिखौ हमनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो जरहाट पुलिसा सेग्रोमनानै मोसौ स्माग्लिं खालामनानै लाबोनाय गंसे ट्राकखौ जब्द खालामदों आरो बे ट्राकआव मा 30 मोसौफोरखौ बोखांनो हायो। बबेखानि बे जाथायजों लोगोसे लोब्बा थानाय साद्दाम हुसेन आरो आसिक आहमेद मुंनि सानै सुरां फालांगिरिखौबो जरहाट पुलिसा हमनो हादों। रिपर्ट बायदिब्ला मा 30 सुरां मोसौफोरखौ स्माग्लिं खालामनानै जरहाटनिफ्राय बर्निहाट फारसे लांगासिनो दङमोन। नाथाय थांखिनाय जायगायाव सौहैनायनि सिगांनो जरहाट पुलिसा जब्द खालामनो हायो। बे जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। 2022 मायथाइयाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया पान्जाब दावबायनाय समाव रैखाथियाव बेले-बेजे जानाय जाथायखौ लानानै सा 7 पुलिस अफिसारफोरखौ सासपेन्ड खालामबाय। रिपर्ट बायदिब्ला गाहाय मन्थ्रिनि रैखाथिखौ नेवसिनाय आरो मोजाङै नोजोर होयैनि थाखाय साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजानाय सा 7 पुलिस अफिसारफोरनि गेजेराव सासेया SP आरो गुबुन सानैया DSP। मख'नो गोनांदि 2022 मायथाइयाव कृषक आन्दोलननि समाव गाहाय मन्थ्रि मदिया पान्जाब रायजोनि फिरजपुराव मोनसे रेलियाव बाहागो लानो थांदोंमोन। बै समाव आबादारिफोरा गाहाय मन्थ्रिनि लामाखौ बेंथेनानै सोमावसारदोंमोन। जाउनाव गाहाय मन्थ्रिनि कनभयखौ ब्रिज सायाव 20 मिनिट सम लाखिनो गोनां जादोंमोन। बे जाथायाव तेजिंदर सिंह, बलबिंदर सिंह, जसवंत सिंह आरो ASI राकेश कुमारखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला SP गुरबिंदर सिंह सांगाजों लोगोसे सा 7 पुलिस अफिसारफोरखौ गाहामै मावबिबान मावफुङैनि थाखाय सासपेन्ड खालामदों।
बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय उलुबारि कलिहागुरि साइतानगुरि खेराइ आफादनि पानसेनियाव 23, 24 आरो 25 नभेम्बर 2023 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय कुंगा 55थि खेराइ फालिथायनि हाबाफारिया थुंगेबाय। उलुबारि कलिहागुरि साइतानगुरि खेराइ आफादनि पानसेनियाव खुंफुंनाय कुंगा 55थि खेराइ फालिथायनि 25 नभेम्बर खालारखालिनि थुंगेनाय हाबाफारियाव फुंनि 5 रिंगायाव बाथौ खुलुमनायनिफ्राय जागायजेननानै बेलासिनि 3 रिंगायाव मोनसे गेवलां मेलनि हाबाफारिबो लानाय जादों। बाहागो लादों 21 नं मटनगुरि बिधानसभा समस्तिनि बारग' एमएलए माखन स्वर्गियारि, सालबारि जिल्ला गुदि बाथौ आफादनि आफादगिरि मंगल रामसियारिया। मोनाबिलि 5 रिंगायाव दान होगिरिफोरनो मान बावनाय। दान होगिरिया जाबाय रुपापलि BSTSनि मेम्बार साइतानगुरिनि अनिता रामसियारि। 8:30 रिंगायाव रुंसारि रुपावती स्वर्गियारि गोसोखां देंखो मोनाबिलि बेखेवनाय। बे हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लादों टिकादार दिगन्त गयारि आरो बे देंखो मोनाबिलिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बर'नि जाखांफुनाय देंखोगिरिफोरखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों। लेंहरजानाय देंखोगिरिफ्रा हिमा बसुमतारी, कपिल स्वर्गियारि, टिनकुन नार्जारि। बे हाबाफारिनि थाखाय दान होदों टिकादार दिगन्त गयारिया आरो मोनाबिलिनि 9 रिंगायाव लटारि खेला आरो जोबथारनायाव फिरफिला बोख्लायनाय बायदि हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थाङो। डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय आरो सोरखारनि मोनफ्रोमबो बिफाना आसामनि थागिबि रायजोफोरनो उदां खालामनायनि गोसोजों थियारि खालामदों गुबुन गुबुन आसनि। सरकारि आसनि मोननानै बावैसो गोबांसाया रांखान्थि बिथिङाव मोजां जादों। थिग बेबायदिनो सोरखारि आसनिनि अनसुंथाइ मोननानै गावनि आथिङाव गाव गसंथानो हादों बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय उदियागुरि गामिनि मेन' गयारिया। उदियागुरिनि सतीश गयारिनि बिसि मेन' गयारिया आसाम सरकारनि हेन्डलुम टेक्सटाइल जुनिया आसनिनि गेजेरजों मोननो हादों नखर सालायनायनि राहा। उन्दैनिफ्रायनो सि दानो मोजां मोनग्रा मेन' गयारिया हेन्डलुम टेक्सटाइलनिफ्राय मोनदोंमोन गंसे थाथ सालजों लोगोसे सि दानायाव नांगौ जानाय मुवा बेसादफोर। सानफ्रोमबो गामसा, दख'ना, आर'नाइ बायदि गावनि न'आवनो गावनो दानानै दिहुननानै हेन्डलुम टेक्सटाइलनि मावख'आव जमा होनानै मोननाय रांजों नखर सालायबोदों। गुबुन जि सानि थाखाय आदर्श महरै अनसायजानाय 3 गथ'नि बिमा मेन' गयारिया सालबारि महकुमा प्रशासननिफ्राय बावैसो सिगां मोननो हादों साबसिन सि दागिरि बान्था। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसगावनि गेवलां गेलेग्रा फोथाराव अल बड' एक्स भलन्टियार स्पर्ट्स अर्गानाइजेशननि 1थि बोसोरारि जथुमा। क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशननि बानजायनायाव 26 आरो 27 नभेम्बर अक्ट'खालि साननैनि हाबाफारिजों गिबि खेबनि थाखाय एबा 1थि बोसोरारि जथुम्माया खुंफुंदों। गिबि साननि हाबाफारि बायदियै दिनै गाहाय केम्प बेखेवनाय, गाहाय सायनासालि बेखेवनाय आरो जामुंसालि बेखेवनायजों लोगोसे थान्दै जथुम्मा, थान्दै आजावनाय बायदि हाबाफारिया जानानै थाङो। मिथिनो हानाय बायदिब्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशननि 1थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाफैगोन अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशननि बारग' आफादगिरि डक्टर फुकन बर' आरो बेंस्लायग्रा मोसाहारिमोना। बेनिखायनो जाति धोरोम बासियालासे ओनसोलनि गासै मेलेमजिबि साननो हनो गोरों रायजो राजा आरो सरासनस्रा सुबुंफोरखौबो हाबाफारियाव बाहागो लाफैनो आरो मेहेरगोनां खालामफैनो थाखाय खावलायहरदों पान्चाय आफादनिफ्राय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।